थांफिनबावगोन नामा इउपिपिएल सोरबा? थांनाय नंला जोङो, थारमाने जों थांनाय माने बेयाव खोमसियाव फैनाय आरोखि, जोंनि साननाय मथेबा आरोखि। दुखु मोननानै जों फैखाबाय आरो जों आखाइ थिखांनांगौ जेबो खोथा गैला जोंना, बेयावनो थागोन थैबाबो थांबाबो आरोखि। आंना देब बन्दु बसुमतारी, 1 नं दावागुरि गामिनिफ्राय फैनाय जादों आरोखि, जमदुवार समस्ति। नोंथांमोना दिनै बिपिएफआव जयनिं जाबाय, मानि थाखाय जयनिं जाखो? थारमाने जयनिं माने ओरैबायदि जादों, जोंनो जे जिनिसखौ मोननांगौमोन बा लामा आरोखि, जोंनि लकेल लामा अबेबा अबेबा फिसा फिसा लामाया जायाखै। दा बेनि थाखायनो दाखालिबो बिदिनो फट' खेबनो थांदोंमोन। दा फट' खेबनो थांनायाव आं बुंदों जे आं फट' खेबजाया, मानो फट' खेबनो, जे जायगायाव आङो औ इउपिपिएलनि मानसि थांदोंमोन आरोखि। ओमफ्राय दा आं बुंबाय आंथ' फट' खेबजाया, मानो होनबा आङो दिनैसिम जेबो सुबिदाखौ मोनाखै, बेखायनो आं खेबजाया होनना बुंदों आरोखि आङो। ओमफ्राय दा बिसोरो आंनि सायाव जेबो बुंनो हायासै आरोखि। ओमफ्राय आंना लामाबो जानो खोथामोन, लामा फैदों प्रसेस 3,50,461 थाखा मा आरोखि एमाउन्ट। ओमफ्राय बेवहाय आंनिबो नाम दंमोन, देब बन्दु बसुमतारी होननानै लिरनाय दं आरोखि पस्टलेटआवहाय। ओमफ्राय दा जेदिनखालि गायदों ओइदिनखालि आंखौ फन खालायाखै, फन नाम्बारबो दंखायोमोन बिसोरनावहाय, आंबो वार्कारमोन नालाय। ओमफ्राय दा उनावहाय सोंबाय आङो, नोंसोरथ' आंखौहाय पस्टलेट गायनायावबो लिंहराखिसै, ओमफ्राय लामा खोबाय नोंसोर, लामा खोनायावबो नोंसोर आंखौ लिंहराखिसै, बेथ' खामानि मोजां जायाखिसै। ओमफ्राय दा बिसोर होनबा सिरि थाबाय आरोखि। एफा बुरजा एमाउन्टनि खोथा, दा आंथ' जेबादि सुबिदा नोंसोर आंखौ खोथा होदोंमोन, लामाबो जायाखिसै, ओमफ्राय बान्दोआबो आंनाबो न'आबो बायलांसै, दा नोंसोर आंखौबो नायाखिसै। दा बेबायदि माबानानै सुजुग सुबिदाखौ मोननायखायनो आं दा इउपिपिएलआवहाय, इउपिपिएल लायनो बिपिएफआवहाय जयेन जाफैबाय आरोखि। नोंथांमोना साबसे जयनिं जाफैदों दालाय? जों बेवहाय 8 जनसिम दं आरोखि, हो? 9 जनसिम दङ आरोखि। नोंथांमोना थांफिनबावगोन नामा इउपिपिएल सोरबा? थांनाय नंला जोङो, थारमाने जों थांनाय माने बेयाव खोमसियाव फैनाय आरोखि, जोंनि साननाय मथेबा आरोखि। दुखु मोननानै जों फैखाबाय आरो जों आखाइ थिखांनांगौ जेबो खोथा गैला जोंना, बेयावनो थागोन थैबाबो थांबाबो आरोखि। नालाय जिनिसा जों आगोलनिफ्रायबो नायखाबायमोन आरो थादोंमोनबो जोङो आसा खालायनानै। दा बिसोर 5 बोसोराव देरहाबाय, देरहानानैबो एथ' थपस्या खालायबाय जोङो, बे थपस्याखौ जों फिथाइखौ मोनाखै आरोखि। दा फिथाइखौ मोनैखायनो जों दुखु मोननानै बेयाव फैबाय आरोखि, सार जयेन जाबाय आरोखि। बेनोसै आंनि बुंनांगौआ, गोजोनथोंसै। बिन्दु बसुमतारी। बबे भिसिडिसिनिफ्राय फैदों नोंथांमोना? जों दाबागुरि कर'डें जारागुरि। दिनै नोंथांमोना बिपिएफआव जयनिं जाबाय। औ, जादों। नोंथांमोना गोसो जानानै फैदों नामा? औ, जों। मानि थाखाय इउपिपिएलखौ नागारदों? थेवबो जों माने जोंहा जिखुनु सुबिदा मोना, असुबिदा बेनि थाखाय। बिपिएफआव फैनानैहाय नोंथांमोना जेनेबा मा थांखिजों फैदों होननानै? थांखि माने जों माबा मोनसे खाबु मोनो।